Promote Bodo, hi, hi. Hi, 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 hi. Promote Bodo, hi, hi. Hi, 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 hi. Azam Sarkar, hi, hi. Hi, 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 hi. Azam Sarkar, hi, hi, hi. गोजोननि नोगोर क'क्राझाराव दिनैहाय जोबोद दावराव दावसि मानोना क'क्राझार सिभिल हस्पिटालखौ बोखारनानै क'क्राझार मेडिकेल कलेजाव सरजाबनो नागिरनायखौ लानानै दिनैहाय बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ दिनैहाय धरना होदों क'क्राझार सिभिल हस्पिटालाव। बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ बुंबावदों दि बियो क'क्राझार सिभिल हस्पिटाला बर'नि सासे गेदेमा आगुनि मन्थ्रि रुपनाथ ब्रह्म बिथांनि मुङैहाय बेखौ लुनाय जादोंमोन। दा बियो जोंनि क'क्राझार जिल्लानि हेड क्वार्टाराव थानाय मोनसे सिभिल हस्पिटाल दा बेखौ बोखारनानै मेडिकेल कलेजाव सरजाबोबा जोबोद दुखुनांथाव जागोन आरो लाजिनांथाव जागोन मानोना बियो जेरै दं बेबायदिनो थानांगौ होननानै बारग' मन्थ्रि बिथाङा दाबि दैखांदों। मन्थ्रि बिथाङा मा बुंदों बेखौ नोंथांमोना खोनासंनानै लाबावदो। आं मैमद बर'खौ बाव लोगो मोनदों फैदोंमोन बियो मा नायनो फैयामोन आं बुंदों बे हस्पिटाला बावनो थानांगौ बिनिफ्राय मानो लांनांगौ आंखौसो होनबाय नों सिनियर मानसिया बिदि बुंनो समाया मेडिकेल कलेजखौ नोंसोरनो लाबोदों ना हय जोंनो लाबोदों खिन्थु बैथ' मेडिकेल कलेजसो नैबे माने देहा फाहामसालि बे जोंनि डिस्ट्रिक्टनि हेडक्वार्टाराव थानाय मोनसे सिभिल हस्पिटाल बिनि बाथ्राया आलादा बे रुपनाथ ब्रह्म जोबोद दुखुनांथाव बेबायदि जुदि जाथाया जायोबा रायजो राजाया जोबोद खहा जागोन। दा बिनिखायनो बारग' प्रमिला रानी मन्थ्रि बिथाङा दिनैहाय गावनि टिमखौ लानानै बिथाङा क'क्राझार सिभिल हस्पिटालाव धरना होदों।